आंनि मुङा जयश्री बसुमतारी आङो सनापुर गामिनि मेथाइ सोलोंनो न'आवनो थायो। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि मुकेश मोसाहारि आरो आङो खार'निजान गामि गफुरनि। गोजोननाय मोन्दों मानोना दिनैसिम जेरावबो बाहागो लाफेराखैमोन। आंहा गावनि सायाव इमानबो फोथायनाय गैयामोन जे सेलेक्ट जागोन होननानै, नाथाय आङो एसे नाजादोंमोन। नाजाखांनायनि उनाव दायो आं सेलेक्ट जादों। खुलुमबाय, आंनि मुङा शिखामणि ब्रह्म। आं बिश्वनाथ जिल्ला गफुरनिफ्राय। आंनि गामिनि मुङा 2 नम्बर कृष्णपुर। बड'लेण्ड आइडल होनो फैनायनि सिगांथ' जेनेबा इसेबां मानि प्रेक्टिस आं खालामनाय जायाखै, मानो होनबा हरखाबै मोननाय जाबाय नालाय। मोजां नांदों सेलेक्ट जानानै आरो गोसो होनानै खालामनो सानदों, माने जेनेबा आं देरहानो हायो। खुलुमबाय, आंनि मुङा सुमित्रा बसुमतारी। आं दा जेराव अडिशनाव आं दा सेलेक्ट जाबाय, बेनिफ्राय आरो बिराद माने रिहार्सेल खालामगोन आरो बिराद नाजानो सानदों माने। खुलुमबाय, आंनि मुङा कसिम बसुमतारी। आंनि गामिया सनाजुलि, आं गफुरनि। बड'लेण्ड आइडलाव अडिसन होनानैथ' जोबोद गोजोननाय मोन्दों, मानोना सेलेक्टबो जाबाय नालाय। आरो जोंनियावहाय बेवहाय माने बिराद मोजां खाबु आरोना। जोंनि गफुराव बेबायदि अडिसन लानाय माने सिगां बोसोरफ्राव जायाखैमोन, एबारसो फैदों। बेनिखायनो माने बिराद गोजोननाय मोन्दों आरो। खुलुमबाय, आंनि मुङा सरायना रुपालि बसुमतारी। आं लखिमपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों। ओरैनो थानाय समाव बेफोरबायदि मेथाइ रोजाबनानै मोजां मोनो आरो एसे एनैखौ मोसायोबो, बेफोरखौ खालामना मोजां मोनो आरो। बड'लेण्ड आइडलाव बाहागो लानानै गोसोखौ जोबोर मोजां मोनदों, मानोना जोंनाबो मोनसे बिदि प्लेटफर्मखौ मोनदों नालाय। आरो बिदि प्लेटफर्मखौ जों मोननो मोननायखाय जों बिराद खाफाल गोनां, बेखौनो आं बुंनो सानो आरो। बड'लेण्ड आइडलाव देरहानानै जेब्ला आं माने आरोबाव गोजौ लेभेलाव दावगालांनो सेस्था खालामगोन आरो।